सार बरनजित देवर मानो रिसाबाई बरन रनाय ताई बिनि परे जों दिनै सिखं साजा मामानि एलाकानि हकरा साकरा बोरै जों रोनानि सायख'बाय खनाय दर खरंसाखाय रहना बागै दां साव जब तया पाखरत दे कयनाय जारा बुमुं खुसे एपानो मायां कफानो बर ग्यागो सिनि आइके पाता खादै जों जा मामानि सिनि लामक्राय हामक्रा क्लाब बदलनि बायदिनि उदोग्यावरो पूजा कमिटिनि उदोगे कायसा सिखन साबामु जा मामानि एकेन जत अकरा साकरा बैसो बुरादो जोंगो जागा रिबामु पादा समदा जाका नि बागै पूजा कमिटिनि उदोगे सिखसा टकाय खरकसा काय दरक केबो माय आंनि टकाय दरक यागो दाग साव खरकसा के रहदे खरकसा के रहदे जदि न केबो माया कराय टकाय यागो सिनि पूजा कमिटि उपलक्षे सिनि किसं कामियो सिनि हामक्राय हामक्राब उनि तैदुल मुंबाय दाख्लैनो पुइलानि बारबाय पुइला बर' अर्गानाइज खायदों दिवालीनि तै प्रग्राम गाव प्रग्राम तै बर' बिनि काहाम कायसा प्रग्राम नारखा बर' जे गोरै विभिन्न आइटेम बर' बागलायके ताकलायनो बरनि फार्स्ट टाइम खालिवते वो हदम ददम के बर खाने आं बंनि क्लाब न आं खा कामते हामजा मैयाफोर बेयाव क्लाब न आं आंनि तरफे ऐसे क्लाब न नांगौने आं उद्दुगनो हानाय गोसोखांनि सानो ताई आं बंनो हामबायदो लुकुर आमचाइनि लुकुरावनो हामबायदो बेयाव क्लाबनि जब आदनो हामबायदो बानो रिहिनकार ते कामिनो अक्रा साक्रा मानजा फैकाव प्रग्राम ताई सिनि बुजंनगर थानानि सिनि बरबाबु अफिसार इनचार्ज बबतीनि हाइमान जफायगा और बनो बेला हामबायफोर ताई आं मीडिया बिसिनि कोइने इनकन कामियाम सेरो क्लाब दंनो कराक मा दंलायने खायखिसे जिराय दंनो डिसिप्लिन बागै जों गोसोखां खालामो